good evening लोगोफोर नै नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ फिन आरो एसे बरायफिनबाय लोगोफोर नै लाइन लगायनो थांनो नागिरदों आरोना जोङो लाइन एसे बा अखा बोथोरनि ना नै जों बेफोरखौ माने हाख्लायगासिनो आरो बेफोर नांनायफोरखौ उल्टाथिं सेखे गब्बारे खाना लानो लायाखैलै आइ मोनसे हाखालै अखा बोथोरनि या नै बाथोन जानोल' देरबाथाय सबनियानो थांखागोन जोंनियाल' थाङा थाङा मोनदो सबनियानो थांखायो डाइरेक्ट टाच जाबानो थांखायो आं लगायनायालाय मानि दाखालि माने जोंनि आन्दाज थांबाय बेनिखायनो दोनसै आंनि आइसानिया मेगन सेगन आलु जुखाबाय गिखाबाय आं बिदिनिफ्राय नांदे आंनो ओइ तारनि कारने नांदो एथिलाबो जाबाय दे नांदो ओइ डाबल डाबल हमना होनना दे लगाय आरामसे गिना दी आई नहीं कर आई ले सुम्बो जाबायलै जेन्टे जाबायलै आफोद गिखायो आंरे बिराद गिखायोलै लोगोफोर बे लाइन ओ मा थांनाय दा लगायनाया जोब्बाय आरोना लाइनाबो फैबाय जोंबो जाजाखानाय लाइनाव बेखि जोंदो आरो माइथिं देखायगोन जों ओमफ्राय जों लगाय लाइना लगायनाया जोब्बाय दायो जों थांसै आरोना है लाहनै फैबाय लोगोफोर लाइनानै ओइ सानावहा जोंबाय थादों ओइ लाइसानाय जोंबाय थादों जोब्बाय आरोना दायो लाइन लगायनाया थांसै दायो ओमफ्राय मबाइल चार्ज गैलामोन आरोना मैयानिफ्राय लाइन फैयाखैमोन आंनि मबाइलाबो आरो 10% दं आरोना लोगोफोर बारा गैला चार्ज होना लानोसै ओमफ्राय दसे गामिथिं ओंखारलांसै आरोना दा माने बोथोरा बिराद दोमैलो अखा हागासिनो आरोना जोबाखै अखायानो हागाला ना माना मा सानस्रि स्कुल गैया नामा मा मानो फैखो हा मानो ड्रेस गानाखै नेबाय थादो इयावहा साथा लानानै अखा हादो आरोना दुकान ये गामिनि दुकान आरोना माइरं होदो इयावहा मा लाबोदोंलै बेगावलाय हा मा जन्त्र लाबोदों नोंलाय हा साइकेलखौ दोनथांदो हा साइकेल लाङालै साइकेल लांजाया मा लादो इयावलाय मा लादों ओ मबाइल सोग्रा बापरे साकु खुसिया जाम्बा दा खुसिया मोनो नामा दोनसिगोन साइकेलखौ इसानाव दोनथ'दो दे साइकेलखौ दे इसानाव दोनथ'दो दा लोगोफोर थांबाय थानोसै जोङो अखा बोथोर आरोना मा खालामनो नै माने गिदिंनोसै आरोना ना हमदों आरोना बेखौनो नायनो थांनो नागिरदों नोंथांमोनखौबो देखायनोसै लोगोफोर ब्रह्मपुत्रआ माने जोंनि एकदम सिथाबनानै आरोना बांद्राय गोजान नङा इनिफ्राय जोंहानि हेल' बहा दङ मा सिजान थांनायलाय हरावलाय मैयालाय हरावलाय मा थांनायलाय हरावनो मैया सानावनो थांनायब्रा बेयावहा माहा है चालका आंखौ लिंहरदो आरोना मैयानो थांदो ना बे थगायदो आरोना जोंखौ फैया होनना बुंदो बे माने नैबे खासे कल खालामदो आरोना थांगासिनो आरोना जोङो नों दायो माने आनन लानो न' खाथियाव मोनफैबाय आरोना जोङो माने थगायदो इयो जोंखौ नै जों गामिनि लामानि अबस्थाया बेबायदि आरोना लोगोफोर माने लास्टावहा माने लास्ट जोंनियानो लास्टसिन आरोना माबानिफ्राय मेन रडनिफ्राय जोंनि गामियानो लास्ट आरोना इथिंगालाय ओंखायनो माने एकदम ब्रह्मपुत्रनि जिङाव जायो आरोना लोगोफोर गाबज्रिलाय आरो खनसे बेनो जोबथा आरोना इनिफ्राय माने ब्रह्मपुत्र लोगोफोर माने ब्रह्मपुत्रआ एसे सिगाङाव दं आरोना खुरनानै बिहारसिम मोनफैबाय
थांगासिनो दायो नै जोंहा अनसुलाया सिगां थांदों इथिं नायलाय खेबसे तामा नुखादों आरोना बोराय मानसि बिदिसो नुदों जोंनि माने मा बुङो जोंनि सनितपुरनि माने जों गामिनि राव आरोना एसे आलदा आरोना गुबुनफोरनि बायदि नङा आरोना माने इसेबां सुइट नङा आरोना नोंथांमोना माबोरै मोनो मोनथिया आरोना जोंनिया माने माबायदि बुङो फै ओरै फै होनबा माने जोंनिया ओरै फाय इदि जायो आरोना लोगोफोर माने इथिं फाय जोंनिया माने फाय जायो आरोना माने सोनाबथिं माने फै होननानै बुङो आरोना जोंनिया फाय होनना बुङो ओमफ्राय आरो बिदिनो देरसो दं आरोना जोंनिया माने एसे आलदा जायोलै आरोना माने सोनाबथिं थांबा जोंखौ मिनियो आरोना आइला सोरमोनलाय मा नाममोन बिनि नामा एल' दोनग्राया सोर मा मुंलाय गेरेमसा ना मासे नामलै मासे बसुमतारिफ्रा आरो जोंनिया नै रायलायनाया माबोरै जायो माने एसे खाब्रां बायदि मोनो आरोना माने बांसिनानो बुङो माने जोंनि रायलायनायफोरखौ एसे खाब्रां होननानै बुङो आरोना लोगोफोर नंगौ जानो खाब्रां जोंनियालाय सोरो मानसिफोरा माने मोनथिया आरोना लोगोफोर माने जोंनिया रावा एसे खाब्राङानो जायो खोमा माने आंनियाबो इसेबां जाया आरोना ओंखायनोथ' भिडिअखौ नायाखोमालै आंनिखौ माने लोगोफोराबो माने बांद्राय मोजां मोना ना माथोना मोनथिला आरोना जिबाबो बानायलांबाय थानोसै भिडिअखौ जुदि मोजां मोनोब्ला आरो नायलांबाय थादो मोजां मोनाब्लालाय मा बुंबावनोसै नोंथांमोनखौ आरोना नायलांबाय थाना होदो एसे माने जोंबोथ' बर' नालाय माने रायलायनाया एसे आलदाबाबो माने जोंनिया बर'ना जोंबो माने खाथि बर' आरोना जोंबो माने नोंथांमोनाथ' मिथिखायोना जों खाथि बर' होननानै माने मा बुंबावनो आरोना रायलायनाया आलदा जानो हागौ थेवब्लाबो माने जों बर' आरोना आउट अफ बिटिआराव दं आरोना थेवबाबो जोंनिया डिस्ट्रिक्टआ माने सनितपुर गोग्लैयो आरोना लोगोफोर नोंथांमोना बादि जुदि बाक्सा उदालगुरि चिरां क'क्राझारथिंनिफ्राय नायदोंब्ला भिडिअखौ एसे लाइक खालामना होदोंब्ला जोंनि सनितपुराव माने इउटुबार गैया आरोना एसेबां मोजां इउटुबार माने सोनाबथिं बांसिन बहुद इउटुबार दं ओमफ्राय जोंथिं मानो रावबो सासेबो माबा खालामाथाय इउटुबनि माने जेबो खामानिखौनो मावनाय नुवाखै आरोना दासिमबो माने थाब्लाबो माने एसे फिसा फिला दङ खोमा माने आं दासिमबो नुवाखै माने बेबायदि मोजां इउटुबार आरोना जोंनि सनितपुरावसो लोगोफोर माने जोंबो माने जे हायो खामानिखौ मावलांबाय थानोसै आरोना एसे एनै लोगोफोर नोंथांमोना नायनानै एसे हेफाजाब होदो जोंनि भिडिअफोरखौबा माने फिसा फिला भिडिअफोरखौनो होगोन आरोना लोगोफोर मोजां मोनोबा लाइक खालाम आरो शेयार खालाम नै जों मोनफैबाय आरोना ब्रह्मपुत्रआव माने जोंनि गामिनिफ्राय बांद्राय गोजान गैया नै जोंहा पार्टि सिस्टार मोनाबो फैदो नायनो हा मा मिनिदो माहानि सिनाय मोनाखै नै बिसोरबो नायनो फैदो जोंबो नायनो फैदो आरोना नै बेवहायना हाजागासिनो ओरैजाय दाब्ला बोलो ना गिदिर मोनदों ना मोनाखै दाब्ला ना मोनदों ना मोनाखै मोनदों ओरै बेसे मोनखो नायनि मा समाव फैनायलै मा समाव फैनाय हा दासो फैनाय हो जल्दी हो माबार हो दे ना गिदिर मोनाखै न' फैदो नामालै दे हो फैमारगोन दां हा मिया बेसे मोनखो बुंबाय नै ओमफ्राय 11 किल' खैथामोन बुं हायले आनाव नादाया फैबाय आरोना दासो जादों होननानै दासो फैदों होननानै इसा हेन्साम जाना फैदों पाउडार लाना फैदों नामानो होमबालाय मानथि इमान साफा नुदों माथो नोंखौ होमबालाय जोंखौलाय मानो बुङा साफा नुदों ना हाजाया खनसे हा नै बेनो आरोना जोंनि ब्रह्मपुत्र आरोना बुरलुंबुथुर होननानै बुङो लोगोफोर बेखौनो जोंनि बर' रावजों मा जागाखौ सोलायनोसै नामा मा गवालपारायाव जागाखौ सोलायनोसै आरोना इसोर नै बेयाव नायाखो खैथा मोनखो बेयाव खैथा मोनखो रानसेन बेयाव 5टा बेयाव 5टा बा नै नायलालाय इमान गोलाव आरोना ओइ सिंगार मा नारगासिनो नोंलाय बापरे बाप नै नायला जे इसिबां गोदोर सोलायनोसै ना जागायखौ स' गाइस नै बोथोराबो इदि आरोना भिडिअ क्वालिटियाबो मोजां नङा खोमसि फैदोलै लोगोफोर मा नै नायना लादो ब्रह्मपुत्रआ बेनो आरोना लोगोफोर
गोबां सालदै बुंदों जोंखौ थगायनानै उन्दुना दंमोन कम्बल सिंनिफ्राय ओंखारनो बानाय आरोना इयो ओमफ्राय दा फैनानै नै लेक्सार मारि फैदो सालाया जोंखौ नेगासिनो दं होननानै जोंसो नेनानै बेखौ बाग्लायनानै फैबाय बे नायसुन बियो माने माबायदि जाखो नोंथांमोना उमानन्द बायदि जादोंना जायाखै नायसुन नोंथांमोना माने बियो माने ओरै दैया ओरै थांबाय आरोना बबे उमानन्द बायदियानो जाबाय आरोना बियो माने नोंथांमोना सिगांनि भिडिअ आं देखायदोंमोन आरोना लोगोफोर स' माने बेनो आरोना जोंनि माने दावदै हाजो होननानै बुङो आरोना जोंनि खाथियावहाय बेखौ माने दावदै हाजो होननानै बुङो आरोना बे लोमजोबनानै एकदम माने गेजेरावसो जायो आरोना बे ब्रह्मपुत्रनि माने गेजेरावसो जायो आरोना इयो माने दैया ओरैजों फैजोबो आरोना साइथिंलाय ओरै फैयो जोंनिया ओरै खुरलांदों आरोना इयो बे दैया बे गरा गरा नुदोंना ओरै खुरलांदों आरोना ओमफ्राय नै माने जों बिनिफ्राय फैबाय आरोना दा थांसै माने जों साथाम जाबाय दायो आनन आं ओमफ्राय अनसुला भाई साथामजों जों माने साथालाय मासे गोजाव बिरदोब्रा मोनसे आरो बेलेग जायगायाव थांसै आरोना बेलेग जायगायाव थांनानै नायहैनोसै बिथिंबो ना मोनदों खोमा ओरैजाय नायनोसै आरोना इथिं बारलांनो हानायबा मोजां जागौमोनलै थांनो लुगैनायमोन आं ओरै थांनो हानायबा बारनानै आयं ना बेसेबां मोनखो ओरै नायलाय ओरै नाय ओरै थांसै होमबा आयं नै जों थांसै आरोना बे लोगोफोर माने जों बिनिफ्राय फैबाय दायो ओमफ्राय जों थांसै आरो बिनिफ्राय भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै आरोना लोगोफोर भिडिअआ जुदि मोजां जायोबा नोंथांमोना लाइक खालामदो आरो कमेन्ट होदो लोगोसे जुदि नोंथांमोना भिडिअखौ गोदानै नुसनदोंब्ला माने आंनि चेनेलाव साबस्क्राइब खालामना होदो आरोना लोगोफोर